दिनै सालबारि फरायसालिमायाव बाथि रेबगननि थान्दै कातिन्द्र सरगियारि गोसोखां सान फालिनाय बे हाबाफारिखौ दैदेननाय मानगोनां बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथां बे हाबाफारियाव फुंखा आलासि महरै फुंखा सुबुं महरै हांख्राय जानाय बर' माहारिनि सासे गेदेमा पद्मश्री अनिल कुमार बर' सार लोगोसे फुंखा सुबुं महरै हांख्राय जानाय जोंनि सासे लिरगिरि आरो सोलोंथाइगिरि मानगोनां डक्टर इन्दिरा बर' आबौ बे हाबाफारियावनो बाहागो लानो हानाय जोंनि इएन धनन्जय बसुमतारी बिथां MCLA जय मोसाहारि बिथां नैबे फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत बसुमतारी बिथां आरो बर' थुनलाइ आफादनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथां राजेन बसुमतारी आरो बाहागो लानो हानाय गासैबो आलासि बिथांमोन आरो बे फरायसालिमानि फोरोंगिरिजों लोगोसे प्रफेसारफोरजों लोगोसे फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोन आङो गिबियावनो रेबगननि थान्दै कातिन्द्र सरगियारि बिथांनि बे रुंसारि सानाव आरो बिथांखौ गोसोखांनानै सालबारि फरायसालिमाया 5 बोसोर बिथांखौ गोसोखांनानै जि मोनसे हाबाफारि लाबोदों बेनि थाखाय आं साबायखर बावनायजों लोगोसे बिथांनि रुंसारि जानाय सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आङो आंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों बिथांनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमानिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरदों आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै जाय बिथांमोना लिरनायजों अराय सम सोमोन्दो लाखियो जोंनि बर' हारिनि गुबुन गुबुन रोखोमनि थुनलाइ सोरजिनायाव जोंनि थुनलाइफोरनि सायाव रिसार्च खालामनाय स्टाडि खालामनाय आरो बर' थुनलाइखौ मुलुगनां थाखोआव लांनो थाखाय जाय बिथांमोना साधना खालामदों खामानि मावदों बेबायदि जोंहा गागि जोंनि लिरगिरि बिथांमोना दिनै फुंखा आलासि महरै दंफैयो आरो बिथांमोनानो बेनि बागै गोबां खोथा बुंबाय कातिन्द्र सरगियारि बिथांनि जि सोरजिनाय बिथांनि जि लिरनाय बिथांनि जि बिहोमा बेखौ बर' हारिया जोङो मालाबाबो बावनाय नङा 5निफ्रायनो लिरजेननानै बिथाङा जिउ जोबजासिम गोबां रोखोमनि लिरबिदां गोबां रोखोमनि रायथाइ गुबुन गुबुन सोरजिलु बिथाङा माखासे जि लिरनायनि गेजेरजों रेबगननि गेजेरजों हाबाफारिखौ मावलांबाय जायनि थाखाय बिथांखौ रेबगननि थान्दै बिमुं होनाय जादों सालबारि कलेजा बे बिथांनि मुङाव बे हाबाफारिखौ खुंनाया जोबोद मोजां जादों मानोना जोंनि फरायसाफ्रा जोंनि गोदान जोलैया बिथांनि बायदि माखासे गेदेमा सुबुंनि बिहोमाखौ अरायबो मिथिनांगौ आरो दिनैनि समाव जोङो बर' हारिखौ दिनैनि थासारियाव मोननो हादोंब्ला थांनाय 50 बोसोरसोआव बा बिनि सिगां समाव 70 बोसोरसोआव गोबां जोंनि बर' माहारियाव जोनोम जानाय गेदेमाफ्रा गोबां रोखोमनि बिहोमा होलांदों बिबार अलंबार खुगानिफ्राय लानानै 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफाद जोनोम जानायनि सम आरो बिनि उनाव आंगोर जासे बर'नि माखासे गोसो गुदुं सुबुंफ्रा बर'नि माखासे साननो हनो गोरों सुबुंफ्रा बर' राव थुनलाइखौ भारतल' नङा मुलुग दरबाराव गायसननो थाखाय जोबोद बिहोमा होबोदों आङो नायो जे दिनै गुबुन राइटारफोर बांला राइटारफोर एबा हिन्दी राइटारफोर बिथांमोननि जि लिरनाय आरो जोंनि खन्थाइगिरियानो जा बा जोंनि लिरगिरिफोरनि लिरनाय बिनि स्टेन्डार्डआ मालाबाबो खम नङा नाथाय बेखौ जोङो ट्रेन्सलेट खालामनांगोन गुबुन मुलुगनि मानसिफोरखौ मिथिहोनांगोन जोङो बावैसो दिल्लीयाव जेब्ला बड'फानि मुसुखा गायसनो आरो बिथांनि मुङाव जोङो मोनसे लामा बेखेवदोंमोन आरो बेवहाय भारत हादरनि नखर मन्त्रि बिथाङा मिथिजासे बड'फानि मोनसे लाइभ स्केच जोङो हिन्दीयाव गुसुङै लिरनानै होदोंमोन अब्ला बिथाङा खावलायदों जे बड'फानि सायाव मोनसे आबुं लेखा मोनसे जिउ खौरांखौ गिदिरै लिरनांगोन आरो बेखौ सारा मुलुगनाङै एबा भारताव फोसावनांगोन अब्लासो
बर' हारिखौ आरो बर'नि जांख्रि खुंनायखौ बयबो मिथिगोन आरो बिथाङा बुंदों जे बेखौ आंनो मोनहैयोबानो आंबो बेखौ फोसावनायाव बिबान लागोन। दा दिनैनि मुलुगाव जों नुनो मोनो जे जोङो लेक्सार होनानै बाथ्रा बुंनानै हारिखौ जौगाहोनो साननाया बे मोनसे गुबुन रोखोमनि हाबाफारि, नाथाय लिरनायनि गेजेरजों थुनलाइ सोरजिनायनि गेजेरजों जोंनि हारिनि गोनां बिथिंफोरखौ लिरनायनि गेजेरजों मुलुगनि मानसिफोरनो मिथिहोनो हायोब्ला जोंनि जि इन्टेलेक्चुयेल सेक्सन इलिट क्लास जायफोर लेखा गोरोंनि सेक्सन जायफोरानोखि समाज दानायाव समाजखौ दैदेननायाव मोनसे बिहोमा थायो, बेबायदि सुबुंफ्रा जेब्ला जोंनि जारिमिनखौ मिथिगोन, जोंनि हारिनि बागै मिथिगोन, बिथांमोना जोंनि हारिनि फारसे अननाय फैगोन, बिथांमोना जोंनि हारिनि फारसे मोनसे रेसपेक्ट फैगोन आरो बेनो बयनिख्रुइ देरसिन खामानि। दिनै जोङो मुलुगखौ मिथिनो हायो लिरनायनि गेजेरजों। जोङो सारा मुलुगाव गिदिंजोबनो हानाय नङा एबा इन्डियायावनो जोङो गासैबो रायजोआव थांनो हानाय नङा। गासैबो माहारिनियाव थांनानै जोङो बेरायहैनानै बिथांमोनजों रायज्लायनानै बिथांमोननि हारिनि बागै जोङो बुजिनो जोंहा समा थोनाय नङा। नाथाय लिरनायनि गेजेरजों जोङो मुलुगनि मानसिफोरखौ गासैखौबो जोङो मिथिहोनो हायो। दा नंखायनो आं फरायसाफोरखौ खावलायगोन जे गुबुन लेखा फरायनायजों लोगोसे डिग्री कमप्लिट जाजासे बे डिग्री फरायफुबाय थानाय समावनो बर'नि लेखाफोरखौ फरायनांगोन। जोङो इंलिश राइटारफोरनि एबा हिन्दी राइटारफोरनि हमना ला जोंहा कबीर दासनि जि माने मा होनो खन्थाइ बेफोरखौ जोङो फरायनानै मोजां मोनो आरो मालायनि अमित खुस्रु गिदिर राइटारफोरनि लिरबिदांफोरखौ जोङो फरायनानै मोजां मोनो। नाथाय बर' हारिनि गासै बाथ्राफोरखौ मिथिनांगौबा, बिनि इसिङारि बाथ्राफोरखौ मिथिनांगौबा, बर' हारिनि जारिमिनखौ मिथिनांगौबा, बर' हारिनि फिलसफिखौ मिथिनांगौबा, अब्ला बर' राइटारफोरा लिरनाय जोङो माने आर्टिकेलफोरखौ लेखाफोरखौ जों फरायनांगोन। दा जोंहा गोबां लेखा अलरेडि लिरजाबाय। बोसोरफ्रोमबो एबसुनि जथुम्मायाव, बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव, माहारि आफादफोरनि जथुम्मायाव जोबोद मोजां सबिलिर बर'नो, जोबोद मोजां जोंहा माखासे लाइसिफोरखौ बर'नो। बेफोरावबो जोंहा रिसार्च खालामनानै माखासे आर्टिकेलफोरखौ लिरो। सोरबा माने बिराद स्टाडि खालामनानै इडुकेसननि सायाव, इक'नमिक्सनि सायाव, ससियेल माने बिथिङाव, गासैबो बिथिङाव मोजां आर्टिकेल लिरो। दा ओंखायनो फरायसाफ्रा बेखौ फरायनांगोन। जेसेबां फरायगोन एसेबां रोंगोन। फरायनायाव जेबो लस गैया। गुबुन खामानियाव लस दङब्लाबो फरायनायाव जेबो लस गैया। जेसेबां फरायगोन एसेबां रोंगोन। आरो जोंनि मुलुगनि गेदेमा सुबुंफ्रा बुंदों जे मुलुगाव सासे मोजां लोगो बानायनानै लानांगोन, बयनिख्रुइ मोजां लोगो, जाय नोंनो मोजां बाथ्राल' बुङो, गाज्रि बाथ्रा बुङा। बेखौ बानायना लानो हायोबा जिउआव अराय सम माने मा जायो, गोजोन जायो। बे जाबाय लेखा। नों जुदि लेखाजों लोगो जानानै लानो हायोब्ला अब्ला नोंनो आरो गुबुन लोगो नङाबाबो जागोन। नोङो समखौ मोजाङैनो बारहोनो हायो, घन्टा सान बारहोनो हायो। जोंखौ मालाबा बुङो जे 20-30 बोसोर 24 घन्टा बेरायबाय, माबायदि न'आव 1 घन्टा 2 घन्टा थानो नांगौ जायोबा जोबोद खस्थ' मोनगोन होननानै बुङो। आङो 1 घन्टा नङा 24 घन्टा खायसे जायगायावनो थाबाय थानो हायो। मात्र मोनसे लेखा नांगोन आरो बे लेखाखौ मोनोबानो सानसे नङा साननै नङा सानथाम जेराव दोनो बेयावनो थाबाय थानो हागोन। दा लेखा, दा पावार अफ रिडिं, फरायनायनि जि गोहो बेखौ जोङो बुजिनांगोन। फरायनायाव बिराद मोनसे जोङो मा मोनो, एनार्जि मोनो। नाथाय फरायनो बुजिनांगोन जों बेखौ बाथ्राखौ। दा जियानो जा, कातिन्द्र स्वर्गियारि बिथांनि लिरबिदांफोरखौ, बिथांनि सोरजिनायफोरखौ गासैखौबो बुथुमजोबनानै आङो लाइब्रेरियाव दोनथुमनो थाखाय आङो खावलायदों। आरो बेवहाय जिहेतु जोंहा सालबारि कलेजानो बेखौ खुंबाय थादों, आं फैबाय थानाय समाव बिथांनि गासैबो लिरबिदांफोरखौ डिजिटाइज खालामदों। बिथांनि लेखाफोरखौ लाइब्रेरियाव बुथुमजोबनो थाखाय सालबारि कलेजनो आङो 3 लाख रां हरगोन, जाहाथे कातिन्द्र स्वर्गियारि मोनसे लिरबिदाङा, मोनसे बिथांनि सोरजिनाया गोमालाङा आरो बेखौ फुल्लि डिजिटाइज खालामनो थाखाय जोंहा प्रिन्सिपाल, भाइस प्रिन्सिपाल, प्रफेसारफोर दङ। आं बिथांमोनखौ खावलायदों फिन खेबसेबाव बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आङो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनानै आरो दिनैहाय जोबोद गाजा गोमजायै बिथांनि जि रुंसारि सानखौ फालिनायनि थाखाय नोंथांमोन बयनोबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ बेवहायनो फोजोबबाय। आरो लोगोसे बिथांनि जि मोनसे सावरायमेल लादों बर' थुनलाइयाव कातिन्द्र स्वर्गियारिनि बिहोमा, बे सावरायमेलाव दिनै जिखिनि सावरायजाबाय, जोंहा सावरायगिरिफ्रा जिखिनिखौ बुंबाय, दा बेखौबो सोरबा लिरथुमनानै
बोसोरफ्राम बेखौबो लिरथुमलांबाय थायो जाहाथे बेवहाय जोंहा माखासे गोनां गोनां रेकर्डस रिपर्ट्स आरो आइडियासफोरा बेवहाय मा जायो जोङो बेखौ उनाव दोनथुमनो हायो। गोजोन्थों।